नालाय आयो आबा आर'नाइ लाफानांगौमोनलै आर'नाइ बावबोबाय आं बावखुंग्रियाव थांगासिनो बावखुंग्रियाव खनसेबाव इउ सेकेन्ड टाइम बावखुंग्रियाव फैलायबाय नै आंनि ब्लग खालामनायखौ नुनानै मानसिफ्रा बिराद जस जाबाय नै खिथाव बानायगासिनो सासे ओमफ्राय नै बेबो बानाय होननानै आंनि माइकखौ बिगासिनो नैबे माइकखौ नैबे इलेक्ट्रिकेल इन्जिनियार बियो आंथ' जाया नै बेदर खिन्थु नै जावगासिनो नै बेदर आंथ' जाया नै बिसोर देन्जार हमना जानाय रुना जानाय लगारफोर फैदों आरो ना स्टाइलफ्रा नै बर्डारा देन्जारसो बे मोखांजों जादों बेखौ दा जों बे माबायाव दंफैयो आरो ना हाजो खाथियाव ओमफ्राय गाब बानायगासिनो रेबगन दननि खेबनाय ओरैबायदि खेबदोंमोन नै बेनो दे माबा मोनसे बुंदो दे बे गाननि सायाव मा बुंनो नोंना गारा दिनै माथो बेस फैलायथारदों बेस औ बेसखौनो बोरै खोनाखो ओमफ्राय एकदम नै बिखायाव बुदोंना